नै लोगोफोरा आंनि न' बाङा आं दिनै खिथाजोबसै आरोना। बे आं दा लाखिना दंफैयो, अखाबो हादों एसे स्रेब स्रेब। गासिबो आं गोजानाव थांनानै खामायनानै आरजिजोबनाय आरोना। बे रावनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोनाखै न'खरनिफ्राय, आं हारसिङैनो सोरजिना लाजोबदों। मानसिफ्रा सानगोन आरोना न'खरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय हरदों मादों बिदि सानगोन, नाथाय आं सोरजिना लानाय जोबसो। नैबेबो गुजरातआव थांनानै बायना लानायसै आरोना मोसौआ, ओमफ्राय बे हाया तामिलनाडुआव थांनानै बायना लानाय एसेनोसै। नै लोगोफोरजों लागोआव दासो दैज्लां, दै लोमसावलाजोब्बाय दुब्लियाव। एसेबां आंनि न'खराव नुदों गासिबो आंनि बिखानि थैखौ दै खालामनानै सोरजिजोबनायसो लोगोफोर। आं रावनिफ्रायबो जेबो मोनसे जिनिसबो जेबो हेल्प मोनाखै आरोना। न' बां, मोसौ मोसा, हा हु गासिबो आंनि सोरजिजोबनानै लानायसो आरोना। गोजानाव थांदोंबाबो आं थाखा फैसाखौ ओरैनो बेकार गाराखै आरोना। जा गरसे मोनो आं बेखौनो बेजोंनो माबा मोनसे सोरजिगोन आंना बिदि साननानै थानाय जादों आरो सोरजिदोंबो। इयुनावबो आं बेबायदिनो सोरजिलांबाय थानो हाथों, आं बेखौनो आर'ज गाबो इसोरनिसिम।